आङो एक्सुवेलिटी वेलफेयार कअपारेटिव ससाइटिनि आफादगिरि जानायनिफ्रायनो जोंनि बर' हारिनि जातीय दल संगठननि दैदेनगिरि बिथांमोननि खावलायनाय बायदियै बा बिथांमोनहा लोगो हमनानै बुंनाय बायदियै जाथिनि अलखद समाव जोंनि एक्सुवेलिटी सोद्रोमा बिथांमोनखौ जोंखौ जयैनो खावलायदों जे एक्सुवेलिटीनि सायाव जोंनि बर' रायजो राजाफ्रा इन्टेलेक्सुवेलफ्रा जथेस्थ' फोथायनाय दङ। बे बिसासखौ जोंनो होदों। होनायजों लोगोसे जोंखौ आरोबाव खावलायदों दानि बर'नि जानाखि भबिसत जाथिनि जानाखि भबिसत बे जाथिनि भबिसतआ गोबांथार अलखदाव गोग्लैनानै दङ। बे अलखदखौ बोरैहायब्ला जोङो सुस्रांनानै जोंनि जातिखौ खौसेथि लाबोनो हायो बेनि थाखाय खावलायनायलाय आंबो सासे बर'नि राजनितिक सासे सोद्रोमा हिसाबै आंबो खामानि मावबोदोंमोन। नाथाय जोंनि बर' जाथिनि दैदेनगिरि बिथांमोननि खावलायनाय बायदियै आंबो निजा आंनि राजनितिक जानाखि मेम्बार बे मेम्बारशिपखौ आङो टटेलि टेक खालायनानै जाथिनि भबिसतनि थाखाय आं खामानि मावनो ओंखारबोदों। बेखायनो आङो दिनैनि गेजेरजों आं खावलायनो लुगैदों जे जोंनि बर'नि हारि माहारिनि दैदेनगिरि बिथांमोनखौ आंनिफ्राय गुरैयै खावलायनाय जों बोरैहायबा जाथि हिसाबै खौसेथि जालांनो हायो। खौसेथिनि गेजेरजों जोंनि बर' जातिखौ बुहुमाव गेरेमसा जाथि हिसाबै गायसनलांनो हायो। बेनि थाखाय बयबो जोंखौ मोजां रोखोम सुबुरुन होनायनि गेजेरजों मोजां रोखोम बोसोन होनायनि गेजेरजों जोंनि जानाखि खौसेथिनि जानाखि मिशन बे मिशनखौ बोरैहायबा साक्सेस खालामनो हायो। बेखायनो आंनिफ्राय गुरैयै खावलायनाय जों गासैबो बर' जातिनि मोनफ्रोमबो जातीय संगठननि दैदेनगिरि बिथांमोन जातिनि दैदेनगिरि बिथांमोन जोंनि इन्टेलेक्सुवेल बिथांमोनखौ आंनिफ्राय गुरैयै खावलायनाय जोंनो दानि समाव बा बे समाव बर' जातिया खौसेथिया दरखारथार। बे दरखारखायनो आंनिफ्राय गुरैयै खावलायनाय बा एक्सुवेलिटी जानानै आं गुरैयै खावलायनाय जोंनो खौसेथिखौ नांथारगौ। बे खौसेथिखौ जाफुंसार होनायाव जाहाथे नोंथांमोना बयबो मदद आरो हेफाजाब होयो बेखौनो आंनिफ्राय गुरैयै खावलायनाय थाबाय।